Manjangman bagai tini je koktuma awai narik zamani tini TTA dise habangni ICA bedegni bukhaktei tini joto music hamjagi tongnai tini joto lukurongni bagai kaisa koktuma kaham tini saklaimung achujak tongo tini TTA dise habangni tini borom gonang chief legal advisor te khorsa tongo tini ICA bedegni borom gonang principal officer tini ICA bedegni tini joto staff rok bai te tini music hamjangnai rok bai जों kok salemoni bisingtei जों kaisa initiative nakha tangi hake omono puila जों ya prisina thangi tongo tangi hake जों saimano tini tiprasa eba tini tiprasa bosongo tini hukum belai kheno kuchu kotor koplai abon bagai जों je ICA beden bukhaktei जों wansuka फाइनै सालो चिनी आमानि कक चिनी जे ट्रेडिशन चिनी जत इंडिजिनस जे म्यूजिक तंगमानि ट्रक चिनी थिनांगो जों कमरि थांमोन नुगै दङ जेमन चिनी फक ट्यून चिनी गोबां म्यूजिक हामजानाय रक मडार्न म्यूजिक फलो खायो रोजाबो फियाबा गोबां बरकनो जों जादु कलिजां थुं चिनी मामितार सामुं थुं हजगिरि सामुं थुं चिनी गोबां मा चिन जे इंडिजिनस जे फक ट्यून जे फक म्यूजिक आबनो ट्रक जों यागाना चेंगमानि जों नुकजागो आबन बागै जों TTID सा हाबां ICA बेजों बुखाते जों इनिशिएटिभ नाखा फाइनाय जराबो जों TIPRA Idol चिनी रसामो हामजानाय बाय कायसा जों पान्डा एबा कायसा इवेंट जों जेंना सांगै दङ आजागाव जों 15 बर्षनि बिसिङाव पार्टिसिपेट खालामनाय चिनी जे 8 जुन चिनी ऑडिशन नाय पुइला नॉर्थ जुन कांचनपुर 15 तारिख 11 मार्च 2023 फाइने 15 तारिख चेंनाय 29 जुन चेंनाय राजकांडीव 16 तारिख नवेम्बर नि 16 तारिख चेंनाय दलाई जुन शिकारीबारी 18 तारिख नवेम्बर नि 18 तारिख चेंनाय खवाई जुन तुलासीकक 19 तारिख नवेम्बर मंथनि आरो चेंजांनाय सिपाहीजला बिश्रामगंज जुननि बिश्रामगंज 21 तारिख ऑडिशन नाजांनाय गोमती जुन किलाव 22 तारिख ऑडिशन नाजांनाय साउथ जुनी बीसी मनु 24 तारिख ऑडिशन नाजानाय वेस्ट जुनी खुमलुं 26 तारिख नाजानाय ते अजागाव जों ऑडिशन नामानि टोटल जत जुननि खरक बाखाय 5 जना खलै जों फाइनल सिलेक्ट खायतो बनाय टोटल 40 जना जों सिलेक्ट खायै जिनि मेन हेडक्वार्टर गालारावनो बरक पार्टिसिपेट खलै फैनाय गालारावनो जेफोरो 40 जना पार्टिसिपेट खलायो आबन पर जेफोर थिएटरावनो थांगो आपुर बरक 15 जना सिलेक्ट नाय 15 जना सिलेक्ट मान परे जेफोरो सेमीफाइनल थांगो आपुर बरक 15 जना नि आजागाव बरक 10 जना सेमीफाइनल 10 जना परे फाइनल लंगाय 5 जना थांनाय गे आबन बागै चिनि जतो जे रसा महामत नाय चिनि जे लुकुरक नरन बागै नर तियार तंगदी नर प्रैक्टिस खलाय तंगदी ते और रसा मुंगो मॉडर्न म्यूजिक रसा माने लगी नर फक ट्यून एबा चिनि जे तिप्रासानि जे रसा मुंग जे ट्यून आबन नर प्रिपेयर खलाय तंगदी जे कुनो मॉडर्न म्यूजिक रसा माने लगी नर कायसा फक ट्यून बो नर आ ऑडिशन फ्रु नर मारसानाय जेमन ककनि बिसिं कक ताबुक आं चागमा बसंनि पानखा मग बसंनि पांगा बर मग म्यूजिक चागमा म्यूजिक एबा चिन कग्रो म्यूजिक एबा रांखलुंथुं जेकुनु चीज इंडिजिनस लैंग्वेज बर मॉडर्न रसामन लगी बरक सागनि जे मॉडर्न नि रसामन लगी बरक फक म्यूजिक बो बरक मारसाबनाय ऑडिशन आरो चिनि जाज तंगनाय जाज बर हाइके जाज खलाई बरक जत्त जुननि
खरक बा खरब खलाय 8टा जुनि टोटल 40 जना बरक तुई हेडक्वार्टर फाइ बरक अजाव गालारावनो बरक पार्टिसिपेट खलायबाय तै अमा हायनो चिन नाहार मबनो चिनि जे ताबु यंग जेनेरेशन ऑफ मॉडर्न म्यूजिक नो रसामनी लगी लगी बरक चिनि folk जे म्यूजिक नो बो तेबो नो ओ काइसे जों इवेंट आरका तै ओ जे टिप्रा आइडल जे कप्लायिं नाय फर्स्ट प्राइज माने बो बनि प्राइज माने तंनाय 1 लाख तै लगी वो काइसा स्कूटी तंनाय सेकंड प्राइज तंनाय 50,000 थर्ड प्राइज तंनाय 25,000 ते अबनि लगी वो जों ते बरं न गोबां मा जों जे हामजों मुंगिया फरमानि सकाट आबो बो बंग लगी वो जों उलो ऑफिशियल जों डिक्लेयर खालायनाय ते आबनि लगी लगी बेबाक डिटेल्स नरक जर्नल थ्रुति इमीडिएटली माने थांनाय बेबाक इंस्ट्रक्शन नरक जर्नल थ्रुति माने थांनाय ते आबन बागै चिनि जत चिनि जे रसामुं krung एब रसामुं हामजोय तंनाय चिनि जत लुकुरगनो तियार तंना बागै चिनि आईसी बेदें बखाक्तै साक्लायमु तांनि हाके जों साइमानो चिनि जे इंडिजिनस जे जत लैंग्वेज दंमानि चिनि जे आमानि जे कक चिनि जे folk tune abo जों ट्रिक ट्रिक जों गोमामा नुगै दङ आबन बागै जों बना जों मोथाङै नारनान बागै सतनै तु बनान बागै जों चिनि मॉडर्न हामजगै दङै जे फॉलो खाय तंनाय रसाब तंनाय लगी लगी चिनि folk tune बो तैबो फेमस जों तैबो कुसु काथु बो इन फ्यूचर थिपले तंगै थांतुं आ नाहारमोनो जों नाहारै जों ताकलाय टिप्रा आइडल काइसे आईसी बेदेनि बखति जों संसा जाका आबन जे आगास पानियो ऑडिशन दुजा ग्राव खाय गोबा ताय आला जे ऑडिशन दुजा गया दाबो खानि रसा तंनाय र आबर बद दैमा चिनर ऑफिशियल इंस्ट्रक्शन जों जर्नल थ्रुति जों हनाय तांगे चिनर एज बार तंगो 15 बोसोरसिम 25 बोसोर जरा आजागाव बरक पार्टिसिपेट खालायमाननाय तांगे जों रोङियानो जों फोरोंङि तलांनानि चिनि कासे नाहारमुं तांगे जों मॉडर्न म्यूजिक जों जतो रोसाबि मानो फियाबा चिनि folk नो रोसाबनाय खूब जों लिमिटेड नुजागो तांगे ताबुक जेमन आं ककब्रक म्यूजिक आं थिनो हामजो आं रोसाबो फियाबा जादु कलेज रोसाबनाय जों नुजागिया तांगे चिनि जादु कलेजनो जों मोथाङै नारनान बागै अ बाहायनो जों ति सानान बागै जों अ माहाय कासे इनिशिएटिभ नाका ताबु ककनि बिसिं कक ताबु चिनि जों थिनो जों चिनि ब्रु लैंग्वेज बे जों मॉडर्न सॉन्ग रोसाबो फियाबा गोबां बरनो हजगी इंथुं फक्ति नुथुं रोसाबना रोङिया दं गे बर रोसाबना रोंथुं बर रोसामा लगे लगे बर थानि तेबो बुइबो सोरनान मानथुं अ माहायक्लाय ताबु चिनि गोबां मा चिनि जे इंडिजिनस लैंग्वेज ताबु चिनि कलय बसंथुं तिनि जमातिया बसंथुं चिनि रांखल बसं जत बसनि जानजान कासा folk tune बाय जे रोसामुं रोसाबदों आबरो जों मोथाङै नारनान बागै जों अमा कासे इनिशिएटिभ नाका आउन बागै जों मॉडर्न रोसामानि लगे लगे जों चिनि folk tune बो जों सतनै जों बसकांगो ति सावित्रांना बागै जों मेलेखेनो नांगौमानि हनै जों लिमिटेड फान्ड तंमानि बिसिं फानो जों अमा हागे जों फान्डथनै जों इनिशिएटिभ नाका